फाइनाल डिसेम्बरनि 4 बा 6 डिसेम्बराव खालायजां नोंथांनि दङ 21 क्रिसमास बानि अबा हेकेनो अर्गानाइज खालायग्रा खुमलुंग बाप्टिस्ट पास्टर सालकेन SNBA PBCU हायंखा खुम्पुइ एकाडेमी प्लेग्राउंड दुगमाले हाटी अबा हेकेनो इनिग्रेशन खालायनाय रेवरेंड रंजित देवब्रमा ES SNBA नि चीफ गेस्ट होङै फाइमान जागनाय EM रविन्द्र देवब्रमा TTADC गेस्ट ऑफ ऑनर होङै फाइमान जागनाय MDC गणेश देवब्रमा अबनो कारिगो फाइमान जागनाय मरंगोनां CK जमातिया IS रेवरेंड मंगल देवब्रमा SNBA रेवरेंड छपन देवब्रमा ES SCBA रेवरेंड रंजित देवब्रमा सेक्रेटारी SNBA रेवरेंड किशोर कुमार देवब्रमा सेक्रेटारी SNBA डॉक्टर रनिराम देवब्रमा DP SNBA खुमलुंग बानिको जतो फाइमान रोनि बागै कक खसारखा मेलानि कन्वेनर काइजरनो बेला केना हामबाय मारो सिनि KBPC बा खुमलुंग बैप्टिस्ट पास्टरल सर्कल बाय लोहाजिजा फाइनाल डिसेम्बर तालनि 4-5-6 तारिखो जों 21st टाइम केबा वाइ नैसि साबा जों क्रिसमास बानि खालायनानै थाङै दङ सिनि बानिकनो पुइलानि सालो इनोग्रेट खालायफैनाय आबोतो सिनि रेवरेंड रंजित देवब्रमा एग्जीक्यूटिव सेक्रेटारी SNBA ताइ जाति केथार मोचंगै जेंग्रेनाय सिनि ऑनरेबल EM एजुकेशन सिनि सर रविन्द्र देवब्रमा ब्रक फाइ सफैनाय आसाम आबनो कारिगो सिनि NaiywiTongnairok दङ ऑनरेबल MDC मोजां गणेश देवब्रमा आसाम फैनाय बेबाग टियार जरावो सिनि आमसाइनि बररकनो सिमिया सिनि सारा तिरपुरानि बेबाग दफानि बररकनो सिंपबो आसालो आसालतामरमै बानि खालायना जागोन रक बायनेरावबो फाइमानो थालनायरकनो बस इनभाइट खालायो जे बानि खालायना जागा मुसासे एक्सपीरियंस नि बागै फनांथों हायगाबा मुसासे प्रॉफिट जनक बागै फनांथों फायै आरो बिजनेस रखाय फायनि बागै ताकलाय बसुं जतनो न प्रबको आबानिगो फायमान जागनि बागै सालदामो सिनि नारवाई रक्त फायनाय न फार्स्ट गेसों आबो बायका गनसिनि क्रिस्टियाननि कल्चर न तै रेसाब मो सामुंगो आबरो सालब्रुमनो सालदाम दमै जों खलायतंनाय हरनि 10 जरा आबन बागै नायमुंरकनो सोंनाय मानाय आबनो कारिबो सिनि KBPC चैनल जे फाइमान सुगिया फाइमानि आं तो खांके नर YouTube नरक नायमानाय लाइव आ प्रोग्राम बेबाग लाइव जाखनायता 30 नवेम्बर 30 तारिख नवेम्बर जरानो जों फन ताइ स्टल बुकिं रगि बागै जों फाइनाल खायखिबिनाय गाबन बागै जे इंटरेस्ट बर रकना हाय हाय कब फिरो नरक दाक्ति खलायनाय सिनरो सिनि ताखुक सादन टीवी दुकान दुगमाली बाजार बनि गारिताय टीवी दुकान करे बिनरो फाइकिन नरक फन रक मान थकनाय ताइ बुकिं रग लगै लगै खालायगोन खामानाय